बड'ल मुंख्लंफोरनि सानस्रिखौ अराय गोथाङै दोननो थाखाय एबसुआ मुंख्लंफोरनि मुङै गेलेमु आयदायाव बोसोरफ्रोमबो बादायलायनाय खुङो। बे बाथ्राखौ बुंदों एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया। जीटी दुआर दख'रा एबसुनि बानजायनायाव खुंफुंजानाय गुथि बड'ल मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनायखौ दिनै थाइखाजरानि राइन' स्पर्ट्स आरो लाइब्रेरि गेलेग्रा फोथाराव बेखेवजेननाय जायो। बेबादिनो दिनैनि बेखेवजेननाय गेलेनायाव बादायलायनाया जायो थाइखाजरा दालाइसा एबसु आरो दख'र इउनिट एबसुनि गेजेराव। गुथि बड'ल मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनायखौ बेखेवनानै होयो मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया। बेखेवजेननायनि बिबुंथियाव बड'ल मुंख्लंफोरनि सानस्रिखौ अराय गोथाङै दोननो थाखायनो एबसुआ मुंख्लंफोरनि मुङै गेलेमु आयदायाव बोसोरफ्रोमबो बादायलायनाय खुङो होननानै बुंथियो एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया। लोगोसे जीटी दुआर दख'रा एबसुनि बानजायनायाव खुंफुंजानाय बड'ल मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनायखौ मदद होनानै दिनैनि थासारिसिम लाबोनायनि थाखाय बानजायगिरि आरो मदद होग्रा साफ्रोमनिसिम साबायखर बावनानै गेलेगिरिफोरखौ गाहाम हामलायथि बावनानै साफ्रोम गेलेगिरिफोरखौ गोग्गो देहानि बिगोमा जानोबो खावलायो। जीटी दुआर दख'रा दुलाराय फरायसा आफादनि बानजायनायजों गुथि बड'ल मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ बे थाइखाजरानि बे समायना फोथार समायनाल' नङा बे फोथारा मुंदांखा जानो थांगासिनो दङ। बे फोथाराव दिनै जिखिनि मोनसे गेलेनाय बादायलायनायनि बेखेवनाय सान बे सानाव आङो बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोनग्लायनाय मोनदों। थारैनो बे हाबाफारिखौ खुंनायनि थाखाय आङो जीटी दुआर दख'रा दुलाराय फरायसा आफादनिसिम आङो साबायखर बावदों आरो जायफोर सुबुंफोरा दिनै बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव मदद खालामबाय बिथांमोननिसिमबो आङो दुलाराय फरायसा आफादनि जानानै आङो साबायखरखौ बावदों। दा बेफोरबायदि हाबाफारिखौ दुलाराय फरायसा आफादा जोंनि हारि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय मुंख्लं जानाय गेदेमा बिथांमोनखौ मान होनानै बिथांमोननि गोसोखांथियाव बे हाबाफारिखौ खुंनाय जायो आरो बे हाबाफारिखौ जेसे हायो जोंनि जिल्ला दख'रा बा गुबुन आफाद जोंनि कमिटिफोरा लांबाय थानो नाजागोन आरो जोंनि सानसुमैफोराबो बेखौ जेन रायजो राजाफोराबो मदद होलांबाय थायो बेखौ आङो खावलायग्रोनाय थाबाय। मानो होनबा दिनै मुंख्लं बिथांमोनखौ मान होनायजों लोगोसे गोसोखांथिनि मुङाव फुटबल खुंनायनि गेजेरजोंनो जोंनि हारिनि गेजेराव गेलेनायनि मोनसे रेभुलेसन बा जांख्रिथाय लाबोनायनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरखौ गेलेनायजों जिउ राहा दानो हानाय बा गेलेनायजों देहा राफोद दानाय बा गेलेनायजों जे आखल दानाय बा समाज दानायनि बाथ्राफोरखौबो जोङो दिनै साननानै नायदों। मानो होनोबा दिनै गेलेनाया माल्टि मोनसे बिथिङै बा गोबां मोनसे राहाजों मोनसे मुलाम्फा लानो हानाय बेबायदि मोनसे गेलेनाय होननानै जोङो दिनै बुंनांगोन। बेनि थाखायनो दुलाराय फरायसा आफादा मुंख्लं ट्रफीखौ गोबाव समनिफ्राय खुंबोबाय थादों आरो देग्लाय गोदानै जिखिनि जोंनि गेलेनाय बादायलायनाय आन्डार 13 फुटबल कम्पिटिसन बेखौबो दिनै जिल्ला दख'रा नाङै जों खुंखांबाय आरो बेखौ मिरु नाङै खुंनो नाजाबाय थादों। मानो होनोबा दिनै बर'फोरा गेलेनाय होनोब्ला फुटबल होनोबा भलिबल होनोबा जोनोमनिफ्राय मोनबोखानाय माखासे स्किल बा देहानि दाथायफोरा फ्राय थायो, खालि बिनि मोनसे स्कपल' नांगौ जायो। बे स्कपखौ जों जुदि होलायलायनो हायोब्ला बा बे स्कपखौ सरकारफोरा जुदि होलायलायनो हायोब्ला बेफोर स्कपखौ जोङो एक्सप्लर खालामनायनि गेजेरजों जोङो गायसननो हायोब्ला निस्सय गेलेनायजों जोङो जोंनि लाइमोनफोरखौ जोङो दानो हागोन आरो लाइमोनफोरनि केरियारा फ्राय जागोनखौ जोङो मिजिं नुहरदों। बेनि थाखायनो जों खोब स्ट्रेस होनानै बड'फा गोजोनथायारि मावथांखिनि सिङाव जोंनि गेलेनायखौ लाबोनानै जोङो दिनै मोनसे मिशन मदआव जोङो खामानि मावबाय थादों। दा बेखायनो बे हाबाफारिनि गेजेरजों निस्सय जोङो बेखौनो बुंनो नागिरदों जे जोंनि लाइमोनफोरा मोजां गेलेगिरि जानायनि गेजेरजों गावखौ दानायजों लोगोसे न'खरखौ दानाय आरो समाजखौ दानाय आरो हारिखौ दानायाव बेजों माबा मोनसे मदद जागोन जोंहा मिजिं दङ आरो बे गेलेनायजोंनो जोंनि गेजेराव खौसेथि अनलायनाय मोजां मोनलायनाय बेबो जोंनि हारिनि गेजेराव फैगोन। जोङो बेखौ जोङो सानदों। आं बेखिनि बाथ्राखौनो गोजोनदों। दिनै जिखिनि कम्पिटिसन बे कम्पिटिसनाव जोङो मिथिनो मोन्दों दख'र इउनिट कमिटि आरो थाइखाजरा इउनिट कमिटिनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन होननानै जोङो बेखौ मिथिनो मोन्दों। थारैनो बे बादायलायनायनि गेजेरजों जोङो मोनसे रंजानाय लानो हागोन आरो बे बादायलायनायनि गेजेरजों गुबुन गेलेगिरिफ्राबो आरो जोंनि लाइमोनफोर बा जोंनि सेंग्राफोराबो थुलुंगानाय मोनगोनखौ जों मिजिंथिदों। मुंख्लंनि मुङाव बा जोलुरल' खेला होनाय जायो। गुबुन
किसुमान खेला ना जोलुरल' माने मुंख्लंनि मुङाव बेबायदि होनाय जाया मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा भलिबल माने मुंख्लंनि बेबायदि सोमला बसुमतारिनि बिमुङै जोङो होनाय जादों आरो काबादि खेला बेबायदि दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु नाङै हेलेना आरो गायदे गिबि आइजो मुंख्लं बिथांमोननि मुङैबो होनाय जायो आरो बेबायदिनो जोङो गोबां जायगायाव माने गोबां खेला गेलेनाय बेबायदिफोरखौ लानाय जायो आरो मुंख्लंफोरनि मुङै गोबां जायगायाव बेबायदि लिटारेरि कम्पिटिसन बा कालचारेल कम्पिटिसन बेफोरबायदि हाबाफारिबो लायो जोङो गेदेमा सुबुंफोरनि मुङाव नट अनलि माने मुंख्लं माखासे गेदेमा माने सुबुंफोरनि मुङाव माने खुंनाय जायो जेरै जोङो देंखो मोसानायखौ खुङो मेथाइ खननाय बादायलायनाय बेखौ जोङो रुंसारि माने दैखर खुंगुर माने बिथांनि मुङै जोङो गोसोखांथियाव जोङो बेखौ खुंनाय जायो दा बेबायदि हाबाफारि जोंनियाव गोबां माने जोङो लालांबाय थानो जोङो नाजादों फुजा मेलानि खेला होखुमानो नाजाबाय थानाय जे मा आसलथे मा जामारदों बेयाव आरो मा बुंहरनो सानो फुजा मेलानि मुङाव माने जिखिनि एन्टि ससियेल एक्टिभिटि बा जानाङै हाबाफोरखौ माने दिनै थुलुंगा होनाय बा जायगा होनो नाजानाय बा जायफोर माने होफुंनो नाजानाय बियो दिनै चिरां जिल्लायाव जायगा बन्द' फ्राय माने जाबाय आरो जायगा एसे एनै नाजानाय बियो दङ थारैनो बियो सानसेनो बियो जोबनाय नङा आरो बेखौ फोजोबनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा सानसेयावनो हागोन बेखौबो माब्लाबाबो साना नाथाय बेखौ बयनिबो मददनि गेजेरजों जोङो मोजां खालामनो नाजानांगोन नट अनलि चिरां गुबुन जिल्लाफोरावबो बेफोरो दिनै मोनसे समाव ओरैबायदि मोनसे बारायबायमोन बेखौ लासै फोजोबनो बा बन्द' खालामनो थाखाय दिनै जिल्ला कमिटिफोरा गुबुन आफाद बा रायजो राजानि मदद बा धोरोमारि आफादफोरनि मददजों बेखौ मावबाय थादों थारैनो बेखौ जोंनो माने मोनसे सांग्रां मोनसे समाजनि थाखाय जि माने हाबाफोरा जोंनि समाज दानायावबो मदद खालामा जि हाबाफोरा सोलोंथाइ लानायावबो मदद खालामा रांखान्थि जौगानायावबो मदद खालामा बरंस जोंनि समाजखौ धंससो खालामो बैफोरबायदि एक्टिभिटिफोरखौ जोङो समाजाव नाङा बेनि थाखाय बेफोरबायदि एक्टिभिटिखौ बन्द' खालामलायनायाव बयनिबो जुदि क'पारेसन थालायलायोबा मोजां जायो मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा माने हुंगा हुंगियै जायगा जानाय जुवा थुवा बै मुभमेन्ट टाइमावबो बुख्रुबबोलायनायसिम माने जादों हमनानै जेलाव हरलायनायसिम जादों आरो मोनसे समावथ' माने ओरैबायदि स्ट्रिक्ट माने रायजो राजानि मददजों दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ लावथि लानायनि गेजेरजोंबो माने होसोनाय बा बुख्रुबनाय जाबोदोंमोन नाथाय दिनै माने रायजो राजाफ्रा एसे सांग्रां जाबोबाय दिनै समाजफोराबो माने दिनै एसे सांग्रां जाबोबाय जाउनाव दिनै समाजखौ बेंनो थाखाय मोनसे आयेननि बेबस्था दङ आरो बै आयेननि बेबस्थानि गेजेरजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादा बैफोर एक्टिभिटिफोरखौ बन्द' जाजानायखौ जोङो लुबैदों आरो सरकारा जिखिनि खानानै होनाय नियमफोर बा जिखिनि आखुथायफ्रा जिखिनि सोलिथायफ्रा जोंनि समाजनि थाखाय मोजां नङा बेफोरखौ जोङो मानिलायनानै सोलियोबा मोजां जायो गोजोन नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360